जाबाय नै मा खालामदों गोदोनाखौ देलाय गोदोनाखौ आखाइफोरानो गोदोनाखौ नाय नाइट शुटिं दङ आब'नि दा नाइट शुटिं दङ गोथै बुरखांनाय गोथैखौ दा हाखर सिंनिफ्राय बुरखांगोन आब'खौ सेवनानै बुरखांगोन ओमफ्राय सेवनायनि रुप होदो आरो ना दा आरो आखिगासिनो दङ नै माबाया राकेश गोदोनाफोरखौ एक्लाबगासिनो दङ नै सामारो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव गासिखौबो बरायना थाबाय नाइट शुटिं सोलिगासिनो दङ जोङो दा दुब्लि बारियावसो दङ बेसेबा हरनि 9टा 10टा जाबाय जेंगब्रायलाय नायगासिनो दङ गोथै बुरखांनाय आगर Sitaran ko ada mana kemarin. Sini aja agen doi gozang nane. Kompol jum nane gap tap tap. Light ko lu nang nang thang. Nangan deh, zakanya sih. Ang sih tu fikir. Pasti henai shoot dinai. Nailangdo लोगोफोर नै आं गथायनोसै सोरांनो प्रिस्टलखौ वेलकाम हा Oh sorry nih kan. गइलाहाय आदा सुजनायासो मालाय पुलिसनि रलाव मोनलायसिगोनलाय इन्सपेक्टरनि रलावसो नामा सोरां ओं बायासो Kuno mayan serang saya kira kamu nama. नै बायदिसिना इन्सपेक्टरखौ देलायगासिनो दङ आगै सिनायथिया फैलायबाय जोंना Shooting time. Zalaibai. Shooting time जालायबाय Fit नुदों. Fit नुबाय Thank you. बिसोरनो आथिङानो बायनानै थाबायनो हाया थाबायबोगासिनो दङ उपाय गैया नाय Bunda menjatuhkan? Menjatuhkan? Wih, kita tuh sembelih langgan. Oंखायनोथ' ल'खबाव हमजादोयो जाला फाग्ला जों खिथाबाय थानानैथ'
मिनि गैला